आंना कमार्सनिमोन आं बेहाय सेकेन्ड रेंकआव फैदों with 84.8% मोनदों आं बाहाय ओमफ्राय 3 साबजेक्ट्सआव आङो हायेस्ट मोनदों ओमफ्राय मोनब्रै साबजेक्टआव लेटार मोनदों बांद्रायबो ओरैनो कन्टिनिउस फरायनायबो जायाखैना आंना ओरैनो एसे फिउ मान्थ्स एग्जाम खाथियाव बाहाय ओरैनो आं माबा फिउ डेज बिदिनो थानानै बांद्राय जानाय लोंनायखौबो एसे स्किप खालामनाय जादों ओमफ्राय बिदिनो टिचार्सफोरनि हेल्पजों पेरेन्टसफोरनि सापर्ट ओमफ्राय माबा बिदिनो भिडिअस नायनानै इउटुबाव नङाबा बिदिनो टाइम टु टाइम गावबागाव बुकजों प्रेक्टिस खालामनानै हादों आङो दा बिकम डिग्रि लानानै बेजों बिजनेस मेजर खालामनानै हायोबा एन्टारप्रेनियरशिपआव थांनो नागिरनो हादों First of all, I like to thank my college and my parents. Of course, they were the first who supported me, and my father especially. He used to drop me at school every single day. So the greatest thank also to my mother. She always cooked for me, and I never had to worry about it. Thank you so much. College atmosphere आलाय मोजां like teachers are best part is teachers are friendly नों every help नों नांगौ teachersफ्रा help खालामो ओमफ्राय like they are available every time whenever you want to ring them up you can text them ओमफ्राय क्लासावबो जा फ्रेन्डलि गोजा ओमफ्राय टिचार्सफ्राबो मोजाङै रायलायो मोजाङै बुजायजोबो this is the best part of this college ओमफ्राय even फोरोंनायफ्राबो स्ट्रिक्टलियानो जायो रेगुलार क्लासेस चरिता नार्जारि आं नैबे बर' बाथारमारि डन बस्क' स्कुल खाथियाव थायो ओमफ्राय मामिनि गामिया जाबाय गसाइगाव थिंजायनि बे भावरागुरि सातबिल ओमफ्राय बाबानि गामिया बाथाबारि सिम्बोरगाव जाबाय दिनै फार्स्ट एक्सपिरियेन्स मोनबाय आं CBSE बोर्डनिमोन ओमफ्राय दा सेबायाव फार्स्ट फैनानै फेलिसिटेसन मोनफैदों बेखौ मोजां मोनदों सेबा आरो CBSE माबायदि डिफारेन्स आं बाहाय नटिस खालामदों कि सेबा is most basically on textbooks like you have to memorize mostly part of it like textbookनि same language जों बेजों जों बुजिनानै बाय हार्ट खालामनानै लिरनाय जायो ओमफ्राय बाट CBSE ना कनसेप्ट वाइज नों जे फरायनानै कनसेप्टआव बुजिदों बेखौ गावबागाव बानायनानै लिरनो हायो बाट सेबाना मस्टलि गावबागाव जों लिराबालायनो टेक्सटबुकनि वर्ड्सबो इउज खालामनांगौ किवर्ड्स बांसिन बिदि डिफारेन्स मोनदों आं CBSE हार्डथ' आं होननाया I think it's more easier than CBSE सेबा लाइक CBSE आव ब्रडार बांसिन कनसेप्ट थानाय बायदि इभेन द' सिलेबास एसे खमसिन जागोन बाट CBSE ना एटलिस्ट कनसेप्ट वाइज बांसिन माइन्डजों जायो नों कनसेप्टखौ बुजिनानै नों लिरनांगौ बांसिन माबा जायो गावबागावजों बाट सेबाना नों कनसेप्टखौ बुजिनांगौ बाट नों मस्टलि बाय हार्ट खालामनानै लिरजायो For my juniors who are in 12 right now, I hope you work hard unlike me. I work hard like few months before the exam, but I hope you guys do it from the day one. I hope you do well and hope you succeed well. And please study regularly, unlike me, or else I would get done well better. Thank you so much. आं मोजाङैनो उथ्रिसारनो हादों आं 81.8% लानानै आङो उथ्रिसारनो हादों आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय लेटारा मोनथाम MIL एडभान्स बड' ओमफ्राय पलिटिकेल साइन्स सेन्ट एन्स सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय आं उथ्रिसारदों बे कलेजनिफ्राय सोलोंथाइ लानाया जोबोरैनो मोजां टिचार्सफ्रा बिराद काइन्डलि हाम्बल बिराद मोजाङै शिक्षाफोरखौ होयो आं बिराद मोजां मोनदों बेवहाय एडमिसन लानानै ओमफ्राय एक्सपिरियेन्सफ्रा जोबोद मोजाङै आरो फरायनायाव खस्थ'आ थायो आं फिजिकेलि स्ट्रं नङामोन जेब्ला एग्जामनि प्रिपेरेसन खालामदोंमोन होमबा बे टाइमाव आं फिजिकेलि स्ट्रं नङामोन आरो ओमफ्राय बिनि उनाव आङो बिदिनो नाजाथाबबाय बिनिफ्राय आङो बे समसिम आङो मोजाङैनो उथ्रिसार जानानै फैबाय आरो आं आंनि पेरेन्टस टिचार्स
खौ आङो बुंनो सानो बिकज बिसोरो जोबोद खस्थ' खालामदों आंनि थाखाय आरो टिचार्सफ्राबो हाजासे सापर्ट खालामदों जोबजासे आरो आंनि पेरेन्टसाबो जोबोद खस्थ' खालामदों आरो आंखौ बे समसिम बिसोर उन्दैनिफ्राय लानानै आंखौ फेदेरबोबाय फोलावबोबाय आरो बेबायदि मोजांथार इनस्टिटिउसनाव सोफैबाय बिनि थाखाय आं बिसोरखौ हाजासे हामबाय होनो नेक्स्ट स्टेपआ मा नेक्स्ट स्टेपआ आं दायो बेचेलर खालामनो सानदों मायाव दाथ' आं एप्लाइ खालामदों ओमफ्राय सेलेक्ट जाबा मिथिसिगोन मा गामि आं जरनागुरि गामिनि पस्ट अफिस बिसमुरि मा मुं तुनुजारानी बसुमतारी फर्स्ट ऑफ ऑल माय नेम इज़ यशोदा छेत्री और मैंने स्कोर किया है 86.4%. या स्ट्रीम इज़ आर्ट्स फ्रॉम सेक्शन बी. Later I have got in 5 subjects. अच्छा मार्क मैं तो फर्स्ट ऑफ ऑल थैंक यू कहना चाहती हूँ टीचर्स सिस्टर्स एंड स्पेशली माय पेरेंट्स क्योंकि उन लोग के सपोर्ट की वजह से ही मैं आज इधर इस स्टेज पे हूँ मैं इतना ला पाई एंड आई वुड लाइक टू थैंक देम अ लॉट बिकॉज एवरीथिंग इज़ पॉसिबल विद द गाइडिंग सपोर्ट इसी की वजह से. नाम क्या है मेरा नाम यशोदा छेत्री. और गाँव मैं बाताबारी गांव से बिलोंग करती हूँ. थैंक यू एम माय एम अभी हम लोग ग्रेजुएशन करने वाले हैं राइट. एवरीथिंग इज़ पॉसिबल व्हेन वी स्टडी हार्ड फॉर हायर एजुकेशन. सो अभी आई थिंक एम बता नहीं सकते इट्स सीक्रेट. सो आई वुड लाइक टू से मैं और हायर स्टडीज़ करने वाली हूँ फिर बाद में पता चलेगा. थैंक यू.